फातो नाको किफिल फाइतो कखा हाइसि रुतुगै अ नाम्बार फुन खाइतो कखा हाइसि आन बुरैनो आं खिबि आं नोंखाय ताइसा नारंना दानि बुरै ए आन बुरैनो आं नारंनाय आन बुरैनो आं खिबिया आनि बसा मांनै आनि सामुं जायां नाय आन बुरैबा आं जीवनो थै थानायनिसो आं बय हामजागै गायजागौ आं एगाराव गायजागौ बार डिप्रेसननि दाबुक चल चलि दंगो अ चल ओंखा ड्राग्स सालायनायनि एबा तै कैसे चल ओंखा खारलाय बिलाय थिकक माखक खुबनानै इंनानि अबहायनो तिनि डिप्रेसननि सिजेलाला लासिमा सिंसा कक्तमा सालबुरुम बुरुम न नोंना से लासिसिओ फियाबा फुनु ग्याखेबो यगलिया हायके दफानि तामो बुरै तामो सला तामो काजा गिया तामो बुसाबति गना तामो बुसाबति गरै जत्तनि तंग हालो जे सिसिलाला मोनामै सकनायखा सुनाय आमचाइनि ताखु सुबिन्द्र देब्रमा ते बिनि बिहि लामपु देब्रमानि नुपुगो बरंनि चिराय खरंनि दंगो बर गामसा कब्राओ बारा तंलायनाय सामुं तागै चारिओ बुसाय बुसामागैनो दैनाय बियाबा बुसाय सामुंगा थांसिनि बिहि गुबुनि जलाबाय कक सासाओ फियाबा वाइनि वाइ थांबो मानजाखा हायफाना बसिया बुसायनो अबन बागैनो लामपु देब्रमा थानाय चा सालके नकनि बरक रगनो सायावै नकनि अंखर थाका गुबुनि जलाबाय खारै अबनतै ताबुक बुंनि नुखुंगो बेलायनो जंजाल खलायजा यां बुसा मांनि तैनाय बुसाय काबलायजा बुसि बिहिनो किफिलै सानै अबन बागै बरक थानाय सांग्रं सालो लेफुंगो पिएसओ थांगै मिसिं डाइरेक्ट खायगा हि कमान्ड तै बुसाय सुबिन्द्र देब्रमा तै हास्टेल लुकुरंनो कयखा तमुंनो बिनि बिहिनो नुगै तंखांके 6009 863378 all number kok दुबाय बनो ग्रंगै बिहिगनि निकुमा साना बागै ताबुक नगो नासिंलाजा बिनि बुसाबतै तै बुसाय नायनायरि सिनि मांप्लिवो जेतिनि तामनि बागै रिंमानि तिनि बागै रिंमानि हिंगाय मेडियानो ब्लाय हामबाय मारिवो तिनिसो आं नरनो हामबाय मारि माने बागैखाय आनि नगो किसा प्रब्लेम ओंखा अ प्रब्लेम न आं ननो ताबुक सायखनारनाय आनि सारनो आनि बुरै ओंखा मिया हटाते 2:10 आनो माइसु रैनानि गलायुदो आं कामो थांजाक आं फुन खायहरका आन बुरैनो नोंता माइसु nya खुदा हनि सामासे आन बुरै फुन खायहरो निन माइसु सगैयानो ताबुक बाबा रैयानो हनि साव आप्रो हमकायनो आनि बुप्रांजो कल खायरिखा उको अ बाइक अ कुमुय बाइक खारसि थांकाब्ला ब बाजार थांया ओंखाय यांखाय ब बाजार थाना रखनिसे बुसानो आको सावै बानि तनि फुमाने रक पाइतुआनो हनै ओंखाय आफ्रो हमकाय आनि चेराय गारि जरा खासि थांका खासिगै थांमानि बस्राबै मालियाता ओंखाय नगो थानि यांता फादां माने पाइतुआनो हनै साबो बिनामा ओंखाय थांमानि आफ्रोखान ब बिनि माने फुन खायगेन जों ब हटाते फाटजा बाइक नावै yang kamal gat saito thangon saw khaba engo res ri thangketa bike bai thamani kamal gato bo emne naikha nuglia ओंखाय आपुरु साव अ जे आं बिनि फुन कक सापुरो आं बाय ब मानजाखा फुङो थुपुरो ओंखाय आं कक सावै अ सलाबाय कक सालायखा ओंखाय आनि लयखे थुइ दङ आपुरो ओंखाय आसो अर दिनि ब आमति कल बो फाया आदिनो 5 दिन फाइजा ओंखाय आं बुकुंसे बै आसलानो आं कल खायखा तामसा हेलो नि सामसे बसाव आं ननो मे हरक कल खायमनि पगै थांका मेला रग थांजगै खादां दंखाले फुन खायजागले ताम फुन न मेसा नि साव यांका आं सियासागै दं बन बाइक रमनानि काय नों साबन सं बानो गां बिन दारानि साखाता आं बन रमना बागै आनि बिन दारानि साखाता बनो गौलका आन बुरि फाचा बासाव फुन सेगैनाव नों साबाय कक साइतो मौ कुक क करातिनि बिन कुमुय बेसां कक साइतोंबला नों आनो आसनो बिसो थायाखै समाय तांलाया दान साव आन बुरिता गामसे दआ को जाय हक नि आखाय दंनिया नै आं बाय किसा हारे हरे खायजागा बोलते न माने अब गसिना बागै आं बनो हारे हरे खायगाता खायमासे बुआन साव कुनुया नि साव गाहाम न द जाय हंके बुआपुरा आं फुन तलां सिनाय बिनि आंनि फुन कक साइ दं माने ओंखाय नों आंनि नि फुन तलांगै आं फुन नारक सिदि नि आं बनो रिमानि ब साबबु फुन सेगिनारगो मियाव ओंखाय आंनि फुन सेगनार खांखाय आं अयनि फुन तलां थांखाता आनि ओंखाय आफुरु ओंखाय न आस दिबन जरां खायनो अ खबरं थांखाता सार एमनेकै नि पारा बर आनि बुरैनि पारा हंखाय तमाकारि मोहन दास पारा बुफानि बुमु हंखाय रनजित देबरमा बुमानि बुमु हंखाय जयरानी देबरमा ओंखाय आनि बुमु हंखाय सुबेन्द्र देबरमा आनि बिहिंनि बुमु हंखाय लामकु देबरमा निनि पाराले बर आनि पारा हंखाय सुनाय तालचन्द्र पारा सुनाय ओंखाय नों जेटा निनि
hikni mo ani hingni mung ke belamku de borma lamku de broma nini mo ani mung ke subendro de borma subendro de broma ke lukurong tam kesana muzo lukurong na ang kesar na musungo ani je ani logini je mia duita doshok bo je nogni ongkhori thangmani tabo su jora bo nogo sokpaya ko abuni bagui no ang noroni thani manma bagui ang no blai hambai maru lukurong kesara jate o borong no nukai nini hikno nugi tongkai romi narang na bagi hai cheble ni ani hingno jesa jaga phano nukha hangkai buri buma bodol ni bisingo ani buri no je kono parao phano ang norong no khobor khai ribo ang norong no request khai ang norong no khulumjawo ani buri buma rong no je kono jaga phano miya di boro je kungni nongkhor thangmani chala phano talangkha bo khar phano thangka nukha hangkai ani buri no norok romu nyarang nani bagui ang norong no request khayo ani buri ni bumung khai lamko deborma bwsa mangnoi ang kono mote kosto khaye ang bwsa butui pori ui chari tongo ang laboro samung khayo ani bumung subendro deborma bini bwsai bumung judi no ani buri o phun khaipuro o bini o je thangman chalano ang sikla buri se hini bos thokai thangka hangkai o salabo bini report nai naitho bo sikla da bwsa ganang da abagi da ik orot ang bu bwsa ri khable ani bwsa o salabo bo report nung nai bile purup nung nai ni abagi khino ang ani je daito ang sai tongo norong no blai hambai marugo tamungkai ang norong no request khayo ani buri no bo je sapano tongtho hasalo phano tongtho norong no kisa rutugui pararogo area o munu khangkai ba sawoi kisa toninani ba phun khai hornani o number of phun khai hor kisa nini buri jeta nok no nokhlang mani misindari rok da khaike thana মেশিন ডাইরি তো খাইকে এমনে কো লেফুঙ্গা থানাও রেফার রিখা রিফানো 3 তাইসা কাগজ তাই কাইছে রইনাই বরক মিয়া 3 কাগজ রিফাইন সাও 3 তাইসা কাগজ রইনাই হাইপন আং নরনো তাইবাসা কসারে আং কো মেডিয়ান হইতে নরনো তাইসা ক কসারে সাগাটা ফাতো নগো কিফিল ফাইতে ক খাই হাইছি রুতুগুই অ নাম্বার ফোন খাইতো ক খাই হাইছি আন বুরিনা আং খিবি আং nangkai taisa narung na dani bari an buringa ang narang nai ang an buringa ang kibiya ani bo samang nai ani samung sayang nai an buri bang jibono thui thanai ni ang bo hamjagi kai jago ang egara ho kai jago